जुदि बर'खौ गेरेमसा हारि दानोब्ला बेबादि आफादनि गोनांथि गैया, थामहिनबा BNSU नि गोनांथि गैया। जुदि खौसेथि आरो गोजोनथि लाबोनोब्ला बेबादि आफादनि गोनांथि गैया। बेबादि आफाद दानाया थारैनो बर'फोरनि गेजेराव खौसेथि गैयै लाबोगोन, गावस्रा लाबोगोन आरो हारिखौ लोरबां खालामगोन। आरो बे लोरबांथिखौ जों गुबुन हारिनो दिन्थिनो नाङा। बे बाथ्राखौ बुंदों सोर? तरेन बर' बिथाङा। बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि तरेन बर' बिथाङा बे बाथ्राखौ बुंदों। बिथाङा एबसुखौ बाख्नायदों जे एबसुआ खौसेथिनि मोन्थोरजों, इउनिटिनि मोन्थोरजों दिनै बेसिम सफैदों आरो बर' हारिनि जौगानायनि थाखाय गोबां खामानि मावबोदों बिथांमोना हारि सिबिनायनि अनगायैबो बिथांमोना मा खालामदों? राव थुनलाइनि जौगानायनि थाखायबो खामानि मावबोदों, बायदिसिना गोबां खामानि मावबोदों हारिनि थाखाय। दिनैनि थासारियाव बर' हारिनो पलिटिकेल पेट्रनेजनिसो गोनांथि जानानै फैदों। जों पलिटिकेलिबो स्ट्रं जानांगोन। जों जुदि पलिटिकेलि राजखान्थियारि बिथिङाव जों जुदि स्ट्रं जायाबा जों माखासे खामानिखौ मावनो हानाय नङा, मावनानै लानो हानाय नङा, बा जों बिनानै मोननाय नङा, मोन्थाइखौ जों आरजिनो हानाय नङा, सरकारनिफ्राय जों बिख'नो हानाय नङा जोंनि मोन्थाइफोरखौ। बिथांनि बुंनाया बेबायदि। नाथाय गोदानै दानाय आफादाथ' रावबो पलिटिकेल हानजाजोंनो एलाइन जाया बेबायदि बुंखाबाय। बिथांमोना राजखान्थियाव माबायदि आखाइ होगोन जों मिथिया। जियानो जा मानो तरेन बर' बिथाङा बुंनायनि गुबै ओंथिया जाहैबाय ओरैबायदि जे दा बायदियाव बर' हारिनो बेबायदि गोदान आफादनि गोनांथि गैया, BNSU नि गोनांथि गैया। बिथाङा बेनिखायनो रिकुवेस्टबो खालामदों बे आफादखौ दानाङा, बेबायदि बुंदों जे एबसुखौ बा गुबुन जि माहारियारि आफादफोर दंखायो बेफोरखौ बर' हारिनि थाखाय खामानि मावनायाव सापर्टसो खालामनांगौ बा खौसेथियाव फैनांगौ बेबायदिसो बुंदों। गोदान आफाद सोमजिनानै हारिखौ गावस्रा खालामनानै लोरबां दा खालाम बेबायदि बुंदों। थामहिनबा गोदान आफाद दानाया बर' हारिनि गेजेराव गावस्रा लाबोगोन आरो बर' हारिखौ लोरबां खालामगोन बेबायदि बिथाङा बुंनो नाजादों। आरो बिथाङा बेखौ जुरिदों जे पलिटिकेल पेट्रनेजनि गोनांथि जानानै फैदों जोंनि हारियाव, राजखान्थियारि मोनसे सुंथाग्रानि गोनांथि जानानै फैदों जोंनि हारियाव। डेट मिन्स राजखान्थियारि बिथिंजों स्ट्रं जानो गोनां मोनसे थासारि सफैदों दिनैनि थासारियाव। नोंथांमोना मा सानो कमेन्टआव लिर जे बिथाङा बेबायदि मानो बुंखो। आरो दिनै जों मोनसे बाथ्रा मिथिबाय जे बर' थुनलाइ आफादा थारैनो बे गोदान आफादखौ सापर्ट खालामाखै, जों बेखौनो बुजिनांगोन। बिथाङा थोंजोङैनो बुंखाबाय जिहेतु जे बे आफादा गावस्रा लाबोखागोन, बर' माहारिखौ बा बर' हारिखौ लोरबां खालामगोन। स' बेबायदि बिथिङाव नोंथांमोना मा सानो कमेन्टआव लिर। मा बे आफाद गोदाना बर' हारिनि गेजेराव गावस्रा लाबोमारगोन तरेन बर' बिथाङा बुंनाय बादि? मा बे हारिखौ लोरबां खालामगोन? नोंथांमोना कमेन्टआव लिर। आरो बेबो नायनो गोनां जागोन तरेन बर' बिथांनि बे बुंनायाव BNSU निफ्राय माबायदि रिएक्सन फैयो बेखौबो नायनांगोन जे बिथांमोना मा बुङो। थारैनो बर'नि माखासे आफादफोरा लासै BNSU खौ सापर्ट खालामनो नागिराखै। जों नुदों जे BNSU खौ माखासे जोंनि गेदेमा इन्टेलेक्सुयेल बिथांमोनजों लोगोसे बर'नि माखासे माहारियारि आफादफोराबो सापर्ट खालामाखै। लासै मोनसेनिफ्राय मोनसे आफादफोरा BNSU खौ सापर्ट खालामाखै। बेबायदि जुदि आफादफोरा सापर्ट खालामाबा BNSU आ थांनानै थानो हागोन? थारैनो बर'नि बेबायदि गेदेर आफादफोरा जुदि सापर्ट खालामाबा, बर' थुनलाइ आफाद बायदि आफादफोरा जुदि सापर्ट खालामाबा, थारैनो BNSU आ थांनानै थानाया एसेबां गोब्राब जानाय नङा। थांनानै थागोन बिथांमोना जुदि सोरनिबा पलिटिकेल बेकिं मोनोबासो, नङाबा बिथांमोना खिन्थु थांनानै थानाया गोब्राब जागोन होननानै आं बुंगोन। नोंथांमोना मा सानो कमेन्टआव लिरदो। खुलुमबाय।